हाय लोगोफोर, नै आंहा दाउ बाहा बानायगासिनो आरो नै जोंनि दाउ गग्राया। लोगोफोर, जोबोद गाज्रि मासे दाउ दं आरो लोगोफोर, मालायनि बाहाखौसो सेयो। ओमफ्राय आङो नै दा दाउ गोदान बाहा बानायदों आरो बेखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै आं दाउ बाहा गोदान बानायनाया। मालाय दैखांनायनियावसो दैयो आरो नै मैयानिफ्रायनो दैदों, जायगाखौ सेनानै लाबाय। गुबुना नै दैब्रै दैखाबायमोन आरो नै बे फिसा फिसाया आरो लोगोफोर। ओमफ्राय नैबे गिदिर गिदिरनि, नैबे गिदिर दाउदैनि बिगोमाया मालायनि बाहाखौनो सेनानै लायो आरो। ओमफ्राय आङो दा नै नैबे बाहा बानायखांनायाव राननानै होनोसै आरो नैबेखौ बेयाव हरनोसै। बिराद रांखिनि आरो मालायनिखौसो सेख'नानै लायो जायगाखौनो, मालाय दैखाबाबो। बेयो नैबेयाव थाथोंसै आरो गोदान बाहायाव। फिसासाथार दिनै दैनाया, नै जि फिसा, केमेरायाव एसे गिदिर नुदों आरो फिसाथारसो। बिसोर गोलाव गोलाव दाउला जागोन खोमा। नै बेयो रांखिनि दाउनि बिदै। लोगोफोर, नै आङो दा बिदैखौ राननानै होखांबाय आरो दाउ बिदैखौ। नै बैथिंबो दङ आरो खाथाख'आलाय, नै दैया आरो बियो मालाय दैखोदायावसो दैयो, ओंखायनो नै गोदान बानायना होनांबाय। थोस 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 थोस। लोगोफोर, नै आङो दा बानायखांबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, बाय बाय।